खामानि सोलिगासिनो आलासि फैनायनि दायो नै इखौ बज'ना लायनो देलायबालाय जि गोजौ ज'ना लाबाय नै सियार गोजौआव जलथालै बा जलथा ओमफ्राय नैयावबो लाबोबाय गासिनो नै जि दुस्थ'खा सेस दिरुङा हाबा फिसा दं दिनै कर्म फिसा दं दायो थांनो ओंखारदों बागान बाजारावहाय गजारावनि हाथायाव जाजोबदोंलै হয় ঠিকই বনিছে দাম মাত্র 25 টাকায় 25 টাকায় পুরো লাল সরে পেন্টিলো মাত্র 25 টাকায় आं दायो थांगासिनो पिलपिलिया दिनै आंखाल जाबाय सं मानोबा हजै हाइवेसिम थांबानो मोनगोन दालाय मोननायालाय माखौ गारबोबाय आं थाबबोथारामोन खिन्थु दा आं खोमायाजासो थांनो नागिरदों ना खोमाया माबा मा जादोंथाय आंनिया बोरैबा खोमा गरं सिङाव एम्फौ हाबनो हानाय बायदि फुर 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 खालामबाय थायो बेनि थाखायसो थांदों आं ओमफ्राय आरो आलासिफोरा एसे बुरजा फैगोन जालायबाय दायो ओंखायनोथ' आलासिफोरनोबो मैया आर'नाइ लाबोदोंमोन आर'नाइया थोस्लाबा नालाय खावसे लायनो थांदों दाख्लै कुर्ताखौ 500 बाय लाबोदों कुर्ता खिनियानो 500खा हाग्राखा मुसलपुरनिफ्राय ओरैबासो दाम जाया इफोरो हरबाबो ओरै बुथुमना दोनबाबो एख' जाया बे आं दायो बिराद मानसि जायो जोंनि बाजारा गारि गाखोबाय थांसै न'आव भिडिअ लाबाय थायासै आं आथुर आथुर लानाय जाबायना नैयाव आर'नाइजों ब्लाउस लादोंमोन ब्लाउसाबो जिलायलांबाय प्लास्टिकआ दायो न'आव थांसै आं ओमफ्राय न'आव थांनानै नोंथांमोनजों लोगो हमहैनोसै उनाव मोजां लासिगोन जोंनि बाजारखौहाय दिनै लाथ'ला आङो टाइम सोलाबथ'ला मामाया दायो दाउ गोदागासिनो दाउ लकेल ओमफ्राय इक्साला अमा बेदर संनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो ओमफ्राय आनै आरो आब'आ बिलाहि हागासिनोमोन बिलाहिदो ना खर' बाथोन खालामनो होननानै जोंहानि आइमोन बाबामोन फैनो नागिरदों माने जोंहानि बिहाव बिखुनजो ओमफ्राय इखिजा आरो आबै सानैया मोनसेयाव लाब्रा मोनसेयाव ना फ्राय खालामगासिनोमोन आरो ओमफ्राय दायो आङो आनै ओंखाम संनायाव फाजाया मोनखांबाय माने इयाव ओमफ्राय आनैया ओंखाम जानना होदोंमोन ना इयाव जनानै आनैजों रायलायफैगासिनोमोन बाबामोना मोनफैनानै डाइरेक्ट मानासाव थांदो इसोरो दसेल' जनानै साहा लोंखांनायनि उनावनो ओमफ्राय इसोर थांबाय नालाय रावबोथ' गैखाला ओंखायनोथ' जनानै दायो ओरैनो थालागासिनोमोन आरो माखौबो लांफादो बिमोना लांफादो मानासाव थांफादोथ' र' खिन्थु गाइखेरखौनो जालासै इसे इसे जादों माया मानास बेरायना फैबाय मालाय बिबौमोनजों औ आं अबाव थांना फैनांला खिज'दो लान्सफोर दं दामोन गोदोनि आंखौ न'सो गारि फैदों थाङा मागोनि उनावसो थांगोन आं मागोनि उनावसो बिलाद माथ्र मानसि बोजाखो भिडिअखौनो लानो सोलाबाखै नै बिलाहिजों ना खर' खावसे जागासिनो जाखांजोब्बायानो ओंखाम बेयो ना फ्राय दाउनि आथिं माबा माबि गांखं गुंखं
जाजोब्बायानो गासिबो मा दंमोन दायाव अ इ दाउ लकेल सारायसे मोनजोबजोब्बाय नै थाव गोजा जाजोब्बाय आं जाखांना दानसो लानो मोनबाय ओमफ्राय बान्दा कबि बैयाव आलुजों ना ओंख्रि ओमफ्राय इयाव दालि बेयाव ओंखाम अबस्था सब खाराब जाजोब्बाय Kamu kelas bayi di pada mana sih? Kelas baru ada di sini periksa. Kali susi loh. Lima. Jangan yang ini kan. Hứa, mà ăn mà hứa. Nếu mà bây giờ qua đâu mới đi giờ nó đại. Nếu mà hứa mà hứa mà. Anh ấy chưa hình ảnh. Yang kena ke? Ini dia mau beli. Cuma itu lah kerja. Oh, kalau sini oh. Tak bau nak? ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनथ' दावराव बावरावफोरखौ नायनानै बरिं मोनबाय जानो हागौ आं दायो खोन्थाना होनोसै नोंथांमोननो नैबे हाफ जेकेट ओमफ्राय वाइट कालार माबा गाननाया गस्ला गाननाया जोंहानि बाबा बिहाव आरो जोंहानि ओजोंनि ओमफ्राय ओरै आर'नाइ गोजा लानाया जोंहा बाबानि बिदा जेथा ओमफ्राय इयाव सोरबा सोरबा दंबावोमोन आं बेलेगखौ खोन्थाबाय थाला माने जोंहानि थफ्ला बुफ्रुनाय ना मा होनो इखो हाबानि उनाव दालाय आलासि जालायनो फैलायनाय जायोना बिदिहाय ओमफ्राय इफोरबायसा कर्ममोन आरो दा दिनै जोबस्रांलायबाय मोनसे कर्म मायाथ' आरो खालि बिबुजोंल' थायो बिबुखौल' मोजां मोनसोयो ओमफ्राय दायो इसोर थांनो ओंखारबाय गासिबो सबबो जोंहानि न'निनो गोजामोन आरो गासिबो मालाय रावबो गैया इयाव न'नि गोजानो ज' माबा आलासि सिनायलायनाय ना मा होनो इखो बिदिहाय आरो दा थांसिगोन गासिबो गाव गावबागाव न'आव दा बाबानि न'आवबोथ' मुसलपुरावनोमोन नालाय दायो बाबानि गासिबो इसोरबो मुसलपुर गोजा थांसिगोन आरो गासिबो मुसलपुरावनो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम Ini mah sama curang lagi. Ya, ikan ikan lagi. Bah, tunggu lah. Tunggu. Hop. Hah? Karena ada tunggu. Hah? Mati sini dah. Ibu sini ya. Biuce. Ini ayam ini, mah. Ini sini ya.
bây giờ lấy bây giờ bị ăn nước sao Gila, abu kamu gila, langsung sini dah. Dia, ada apa? Ya sudah. Abu. Bye bye. Vậy sao vậy ini? Berdua sana ini. Mangap dilay. ओमफ्राय माया बिब'जों थांफानो ओरैबायसा गाबबाय माने मा होनो आरो बिराद इमोसनेल जाखादोंमोन जोंहा आबौआबो मोदै हुगारलाय लांबाय ओमफ्राय आंबो गाबफानो ओंखारलाय लांबाय जेन एकदमबारे लोगो मोनथारला होननाय बायदि बोरैबा दुखु मोनखायो माने फिसाजोफोर गाबबाथाय आरो सोरबाफोर गाबनाय नुबाथाय ओमफ्राय बिब'खौ बिराद मोजां मोनो इयो दसे लानायबाबो लानो मोनो ओमफ्राय दसे टाइमखिनियाव माने स्कुलाव थाङोना इयाव लानो मोना थेवबो बिराद बिब'खौ मोजांथार मोनो बिबैखौ बारा एसे माबाया ओमफ्राय मा होनो इखो बिब'बाथाय बिराद बेस्टखा आरो बिब'खौ मोनबाथाय रावखौबो नांखाला बिब'आ अननायखौ सिनायखायोना मालाय गथ' मानसिफोराहाय दहायनि गंनै गारि थांनाया जोंहानि न'नि गोजामोन गंनैयावबो ओमफ्राय नै दा बियो जोंहा बाबानि बिदा माने जेठामोननि गारि इसोरबो थांसिगोन बिसोर थांग्रोबाय फार्स्टआवनो इसोरबो हाबदांबावगोन जाहैदों आलासि जानो गामि खाथियाव जोंनि गामि खाथियाव माने कबरथना इ साइडखिजा ओमफ्राय इसोर थांग्रोबाय दा इसोर थांखासिगोन डाइरेक्ट मुसलपुराव आयं ओमफ्राय आनै आदा फैदोंमोन आरो इसोरो Nani.